खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मा जेव जेव फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौफोरा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय बिराद जाय दङ अबस्था खानाय बानायब्रबनायालाय आरो माना बेसेबांथो गोबाव जानो नै गुदि गुदियाव एसे एसे मैला मैलि जाहांबायानो बेस्थ' हाबाफारि मावनो आखायाव लादों आं सोनाफोरनो जाब्रा आरोना आइया सावनो होननानै दोनो ओरैबायदि जायो जाहैदों गावहा सावनो होननानै दोनसै अखा हारि हाबाथाय ओमफ्राय अखा हाबाथ' सावजाला सान्दुं दुंबा सावनोसै होननानै दोनसै जाहैदों ओमफ्राय सान्दुं दुंबाथाय गरमजोंनो अर खाथियावबो थांनो हाला अरबो लगायहैनो हाला आइनि अबस्था ना बिराद गोलोमो आइया स' आङो अर लागायदों नै थांबाथाय आरो सावनो मोननाय नङा 10ता जाबाय 10तायावनो अर लागायखाबाय आङो जाब्रा जुब्रा एसे तारमाने नानि उन्दुनायावनो मावदों आरोना बे खामानिखौ ओमफ्राय बेफोरखौ एसे सिबस्रांदों आङो सिबस्रांदों माने सिबस्राङाबा माथो फैबाव जोंनो गारखानाय दाखोर हनै मालाबा सिंग्रा जायो मालाबा चिप्स जायो मालाबा चक्लेट जायो जोंनो फुरा दाखोर आरोना ओंखायनो थांबा सिबनो मोननाय नङा होननानै एसे सिबफ्लाबाय आङो बेबायदि रोहो एसे सावनाय अरावबो आइया थानो हाया आरोना जोंना ओरैबायदि गरम मोनो ओरैनो बिराद हेस पेस मोनखायो बेस्रा गावहा ओमफ्राय नायवगासिनो दङ गावनि आखाइनि जानोसै आं दिनै ओंखाम संग्रायाव एसेबो दांदेरनाय जायासै आरोना फिसालानि जादजोंनो आहा खामानियानो नै जाया आरोना गावखौ हारसिं बोनो होबा माबा गेदा गिदि खहे खथे एफोर साइज पेपारासो लस जालांजोबो मारै जागोनथाय धप थाफानानै एसे गेदा जाबाय एसे माबाय होननानै स्केलखौ फाहामना होबाय थानांगौ आरोना जारलासो हनै जेने थेने आद्रा खिदा लिरगासिनो जोबाखै आरो दंबावो गासिबो साबजेक्ट नालाय दे लिरबाय था मेग'ग ना हरबाय था नाङा बारा नोङो ओमफ्राय नै दाउ हाबबाय थायो सैमाबो हाबनो नागिरो नालाय इदि होथेनानै दोनबाय बेस्राफोर लहानि गेटनि जायगायाव जोंना नै आइमोनना आरोना बिराद गरम मोनासै सान्दुङा थिं नुहुरखायो हनै ओमफ्राय आनैमोना दाख्लै आं माबा ब्लगसआव खिथादोंमोन ना हाबबाय मालाय बेवहायनो आइया लोगो जाबाय ओमफ्राय जों दाख्लै बेलासियाव मिस्टि साह जाहैदों आरोना ब्लग्स लालायनाय जायाखिसै लासिं मोनोना मालायनावहाय मा जाबा जाथाव दं गासिबो सावजोबनोसै आरोना ओमफ्राय नै सनाखौ खोरखिया बैया मोनना आरोना सरकारि मोननाय खोरखिमोन चेन्ज खालामोहाय खोरखिखौ आरोना माने बे ससेया जोंना सरकारि मोननायसोमोन जों उन्दैयाव मोन्दोंमोन आरोना ससे सरकारिमोन ओमफ्राय ससे नै बियो हामोन आरोना ओमफ्राय उनाव आदायाहाय फाहामनानै बिदि जाबाय ओमफ्राय बे गोदान लुनायाल' खोरखियाबो मोजां ओमफ्राय बेहा ओरैनो थाथ'बाय आरोना उनफ्राव होलाबायथोंसै दा गोरिब गुन्द्रानिफ्राय जाखांनायफोरा एकदम जाखांख'नो हाया जायोना सासेल' साख्रि मावनायजों बहा जानो ओइ सासे न'आव थाबोनाय फंबायासो मोनबासो एसे बिसिना न'खरा साबखांसिगोन आरोना साख्रिफोरखौ मालाय एफा इजि मोनो नामा बाप रे बाप ना मा होनो सोरनाबा साख्रिनि खोथाखौथ' दा बुंसैयानो घरावनो मिन्थिजोबखायो मा रोखोमनि साख्रि मोननो कठिन आरोना आयै नों बबेयाव बेरायाव ना मा होनबावदोंमोन ए 80,000नि बाथरुमनि वालाबो नै बायनानै दङ जेबो नङा रावबो गैया आगोलाव जों थाबासो फिसाजोफोर थाबासो एसे देहायाव नाङोमोन आरोना होथेनांगौ मानांगौ एसे सेफटि दा रावबो गैया बिमा फिसाल' लुस्रा आरो नै अमा गैया नालाय बिदि लुन जानानै दं आरो बिसिना थास'आ ओमफ्राय सासे मादैया लांफैनो होदों नालाय ओंखायनो दानथाराखै माला लांफैयो दाबो लांफैया नालाय अबस्था गैया अरजायाहाय लांदाङावसो बार स्रो दुगैनो मोजां जायो फुरा सावग्लुंनानै गालांजोबसै आङो लेथेर फेथेर ओमफ्राय सनाफोर नै बे अर सावनायनि गुदियावनो सुमफ्राम बिफां दं आरोना नै फिसा जों मोनजालांनायानो नंला खोमा नायलाय जि ख्रि थायनानैनो सेल आरोखि ओमफ्राय नै सेवैसो सिरियो गाहायाव जारलासो नायसाय ओमफ्राय नैबे नोरसिं बिफांखौनो बिजामादैया सोंहरबाय थायो आरोना नोरसिंखौ जायाखै नोरसिङा गोरलै गैया होननानै मिन्नानै थैगोन जि मोजां मोनो बियो नोरसिंखौ आरोना फैबाथाय बेखौनो फैब्रुंनानै माबा थारुन ओंख्रि संदोंबा थारुन ओंख्रियावबो गारलानानै होनो थिनगोन दालि ओंख्रिबा दालि ओंख्रियावबो सबाइ ओंख्रिबो आरोना मिन्थावफ्रावसो बानलुफ्रा रानलांजोब्बाय नै ओमफ्राय नै लेबु एकदम माखासेयाथ' बैथिं दङ आं लांबाय थाग्राया आं नांला आं एबार बेखौनो खाना लांसै ओरैबादि रोसि दं मा लेबुथाय मिन्थिला गलबो नङा बै एसे गोलावाबो नङा बुजिना मोनला नै एकदम गुदिनिफ्रायनो थायनाय आरोखि गायनायसो होनदों गावस्रा नायसै बारा फिथाइ सामथाइ माबा गैया जोंना ओइथिंजाय लिसु बिफां एसे दङ ओमफ्राय थाइजौ बिफां दङ जलफि दङ बेफोरनोसै आरो गैया बारा जाग्राबो गैला बिफां लाइफांबो गैया होननायसो जाबाय बैयाव दिंखिया बोथिसे खानांगौ र'
बिसिनिजायना सननाय नङा एकदम ग्रोम ग्रोम जानानै दं दिंखियाबो मोजां मोजां जानानै दङ खानांगौ नानि जुरैनो हाबनायानो जाया आङो जारलाथार ओमफ्राय नै सिलाफ्रा सिबबा बेनो बोरमाखि लाथाव लाथाव खिनानै गालांलायबाय नै ओमफ्राय आइया बेखौ आंनो फोल्ला फोथा फैनानै सिबफैनो हाया आरोना बियो सिबबा सिबगोन दायो बेलासियाव ज'सो सिबगोन आरो बे बेलासिसिम थानांगोन आरो आइनिबा आरो बोरैबा सिबफ्रांबायसै बिराद हाया आरोना लासै लासैसो नालाय रग' खिलांजोब्बाय नै जाला एकदम एम्फौ सुमु दंमोन आरोना हासिबावहाय फ्राद हाबजोब्बाय थैखागोनसो माजों फुख'नो माजों मानो नै खानायजों फोल्ला फोथा फुख'बाय आं खानायजों खारोनो माथो बेयावनो ओरै बाना होदों हासिबावनो बानानै दंमोन थोरिनि हासिबाव हाय सैज' हाथारालै आं बे बुस्थुखौबाथाय बिमानि एसे ज्राव ज्राव खामानि मावना होलाङो सानबा गोदाव सोरावसो सुमुफ्राबो अबाव थायो एकदम खोमोना रग' हाबोना ओरैबादि गाज्रि खोमोन फाफ्पिनि खोमोना फुख'बाय आं बिराद गोबाव ओइ दंबावोसो गोदि मोदि फुख'जोबना लानोसै आं र' एसेबाव फुख'बावनोसै एसे जावज्राव सिबना होखाथारनोसै आङो दा बेलासिनि आरोना ओइ सिखारबायानो आंना खोजानाया सिखारबाय सेन्देल गानहोनानै हर बाबा सेन्देल गानहोनानै हर बिदिनो सुख गैया बिदियावलाय मा दिंखिया खानो मा थास' आथिं खानो जेबो सान्स गैया बिबैजोंबो आं थाबासो थागोन आं गैयाबा आंखौनो गाज्रिनो नागिरबाय थागोन हाय सिथर जालायबायहाय जुनाफोरनि बोरैबा मोनथारोना एम्फौ सुमुनिफोरखौ फुथानोबो मोनबाय मोननायालाय बेलाय माथो दासो सिबखांबाय आं दानो खावब्ला फैबावबाय दानो फुर खिलांबावसिगोन आयै ओमफ्राय बिसिनि बिब'आ बोरमाना बोरमाखौ होनदां मासेया बिब'आ फैनोनो रोंला मालायाव थांनानै एकदम न' खाथियावसो थायो आरोना बिसिनाव हर थायो बिसिनाव सानावबो थायो होननायसो जानोसै बोरमा लोगोफोर ज' दं नालाय बिसिनावसो हर थायो ओरैनोथ' माब्रैल'खा बै गथ'नि बिब' आरोना नैबेनि फिसा गेदेरमोन फैनो रोंला बिब'न जादा बोरमानि जात मा जानो बिसोरबो आलासि जानानै फैनो बावलायो आरोना नै बिदिसो उन्दुफैयो लुन्द्रु लुन्द्रानो दा बेयावसो खिसिगोन गोदाव सोराव गलियावनो सखा सिबनाय दङ बाय थानाय नङा खामसालि खुमसालिसो गाखोबावगोन होख्रांहरबाय आरो फैबावबाय नै थोदस बिदाबो दंमोन सिबाय ओमफ्राय सैमा अरथारनानै थैदों आरोना सेस लाथावथाव जाबायमोन गिदिर जाबायमोन दा बिसोरनोसै होलांथां ओमफ्राय दा बिमाया सैमाखौ बिराद गियो आरोना नै बियो जै सैमा खांखां फुहां होनबाय फोल्ला फोथा फैयो ओंखायनो न'आव थाब फैयो नामाथाय जारलासो बोरमानि जातजोंबो ओमफ्राय आं मा बुंनानै मा बुजायबावनो बाबा नायसै सोलाय जागासिनो दङ सानैजों बेयावनो फेबो दामफैना होयो लामायावनो बायनानै जाबाय थाबाय नालाय जै फेबो दामबाय उन्दुदोंबा फोल्ला फोथा सिखारगोन आरोना दिनैथ' लामायावनो दंखाबावोमोन गैला हालां आरो बिदि जाबाय थानो नोंसोर सानैया मालाबा मोदोम दुंबा आंजों अरखिखौसो हाङै होबावगोन आं खाफालाव आंखौ गरमाव भेजाल खालामनो नागिरदों एलाय माथो नायजो बोरैबासो पाल्टामि गोजासो मानसि मागे ओइ गेदि के कायटासि देहि फेन गैया मा गैया सेन्देल गैया दे दुगैनांसिगौ गेदि आयै मा जाखो बियो मा होननानै बुंबावगोन आङो भगबान बिसिनि फुरथि अखाजेर बुस्थु मोनजाबासो फुरथि आरोना लोगो नोङो सौहैबायनो दुगैनो होननाय लोगो खारलांथारबायानो हे प्रभु माबानि आसिलागनि माबायाव बाथरुमाव दुगैनोसैल'सो सोनाबार एयार कन्डिसन बाथरुमाव आंबो आरोना ओमफ्राय देखायखाबायानो आं बाथरुमा जोंहा हजोंबो गैया आरो बेयावबो गैया आरोना बाथरुम होननायानो गैया दा फाराग थाबाय बाया न'आवसो बाथरुमाव दुगैनाय जादों आरोना न'फोर लुबा बानायना लानोसै देनां टाउनफ्राव लुयोबा बानायना लानोसै फरेन लेट्रिनफोर बायदि बानायना लालायलायनोसै आरोना बोराय बुरै समावहाय खिनो मोजां जायोना बेखौनो बिमाया गेब्ले गेथे जानायनि सिगाङावनो फरेन लेट्रिनखौ बानायना लानोसै आरो देनां जों बोराय बुरै जाबा बेनो सोलिहैगोन ना जोंनि थाखायबो गोसोआवथ' सानदों एला मा जायो मिथिला ओमफ्राय आं फंसे खोथाखौ बुंनो सानो हिनजावफोरा इच्छा खालामबा न'खरखौ सिफायनोबो हायो आरो फोसाबनोबो हायो ना मा होनो सोनाफोर दा सोरबा बुङो दा गावनावबो मा गियान दं गोदाव सोराव खोथा बुंदों होननानै सोर बिदि नङा आं माने साननायखौ बुंदों आरोना ओमफ्राय आं सानदों आं जेखौ हायो जाखिनि मोना सौवो बोरायजों लोगोसे हेफाजाब होनानै न'खरखौ माने थिग थाखायनो लांबाय थागोन होननानै साननानै लादों आरो अबावबाथ' आखायाव गैयाना
जाखिनि आखायाव दं बेखौ मावलांनोसै बेनिफ्राय मा होनो सुनाफोर ओरैबायदिबो खोथा बुंनाय खोनानो मोनो आङो न'फ्रावनो गैया आरो बोरायनाव मोजां मोजां बुस्थु नागिरहैदों जेसेखि बाथरुम फायखाना आरि बे आगोलनि समनि खोथा फायखानायाथ' आजिखालि खरे खरे दंजोबो खिन्थु आगोलफ्राव गैयामोन ना बेफोर खोथाखौ बहुत खोनासंनो मोनोमोन स' बे खोथाया गलत जेनेबा न'आव गैयै बुस्थुखौ जोङो फिसायनाव आसा खालामहैनो हायो आरोना आसा खालामहैनांगौ फोसाबनानै लाहैनांगौ बिमा बिफा न'आवथ' बिदिनो थांखायोआनो जाब्रा जुब्रायैनो जेनेबा जेने थेने थाङो ओमफ्राय बै सासे गावनि जोंनि न'आवबो जेनेबा बिहामजो जागोना आंनि न'खरनि बिदा फंबायखौ बिदि आसा खालामबा बेहाबो आरो गोसो जासिनगोन न'खरखौ आरो फोसाबलांसिनो गोसो जासिगोन मानसिफ्रा हाबा जाबाय एसे जिम्मेदारिया सोलायोना स' सोलायनांगौ मोजांखौ लानांगौ गाज्रिखौ ज्राव गारनांगौ आरो सुनाफोर बारा गियान बाथिनो रोङा जा सानदों बेखौ एसे ब्लगफ्राव सोदेरलाबायना होबाय आरोना सोरबा सोरबा आगैमोना बुंदों आब' नों स्रां स्रां खिथानानै लायो जेबो लाखोमाया होनदों लाखोमानो हाया आगै आङो जेखौ दं बेखौनो खिथायो आरोना मा दं मा गैया दैलि ब्लग खिथानाय सुनाफोर बेजों लोगोसे एसे इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो जादा जा आरोना दिनैनि ओंख्रिखौ देखायनो लुगैनानै देखायथारबाय आरोना सुनाफोर आं एखथ'ग्राबो दांफेयाखै आइयानो संनाय आरोना खान्थाल बेगर आंनि फेभरेट ओमफ्राय ना आरोना नाया फेभरेट नङाबाबो खान्थाल बेगरा आंनि फेभरेट आलुजोंबाबो जायो जोगोनारजोंबाबो जायो लावजोंबाबो जायो दालियावबो जायो मैथायावबो जायो खान्थाल बेगरा ना बाथोनबाबो जायो एवनायबाबो जायो आरो आंनि थाखाय दिनै ओंख्रिया बे ओमफ्राय भिन्दि भाजा आरो जोबाबो सिखाला ओमफ्राय जायफोरा मोजां मोना बेहा उदै दुलाव मोनसिगोनलाय आरोना आं मोजां मोनो नालाय आंहा एकदम होखावथारसै बेनिफ्राय आरो माथोबाव सुनाफोर गाज्रि मोनो आं आंबो गोदान गोदान ब्लगारसो नालाय गोदान गोदान ब्लग्स बानायनाय दाब दाब जायगायावबो थांनानै देखायहैनो रोङा जाखिनि दङ जाब्रा जुब्रा आंनि बेखिनि ब्लग्सखौ जायफोरा फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान बासिनोखौ साबस्क्राइब खालामना गालांनो अननानैहाय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना स' थेंक इउ स' माच